बैसागुआव सुखि जाबा दाबा थुबा थुसिब्लाबो लायथारनि सोरिया लायथारनि सोरिया लायथारनि सारै सारै हंसि खावै खावै बैसो आधा बारग'लांबाय समाव सारै सारै हंसि खावै खावै बैसो आधा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेखा गिदिं गिदिं हिनजाव लानो बावगारलांबाय नाथायबा हले देग्लाय बैसोराव जोंखौ हले खांथारगोना खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड मोब्लिब नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समावहाय मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बरायनानै लाबाय नंगौ बे समावहाय गोबां बर' सुबुंफोरा दिनैहाय जोबोद खुसि जादों मानोना 10 बोसोरनि उनाव जोंनि बर' सुबुंनि गेजेराव सासे एमपि मोननो हादों बेनो जाबाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्राय जोंनि बिटिसि हालामाव क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बियाबावहाय जोंनि बर' हिसाबै केन्डिडेट गैयामोन दायो जोङो नैबे 2024 मायथाइयावहाय बर' केन्डिडेट हिसाबै मोननो हादों बिनिनो गोबां सुबुंफोरा दिनैहाय रंजादों बिनिनो मोनसे सिन हिसाबै दिनै नैबे रायमना प्राइमारि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना प्राइमारियावबो गोबां मानसिफोरा दिनैहाय रंजानायजों मोनसे भजन खालामदों बा जानाय लोंनाय खालामदों बिनिनो नैबे मोनसे नुथाय केमेरा पार्सन बिथांखौहाय बे समावहाय मोजां मोननानै बा खुसि जानानैहाय रंजानायजों जानो फैनाय सुबुंफोरखौहाय फारि फारियैहाय केमेरायाव देखायनो खावलायदों बेनो जाहैबाय नैबे रायमना प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा जोबोद मोनसे रंजानाय गोसोखौ लानानैहाय दिनैहाय नैबेवहाय जयैहाय मोखां नायलायलाय बोथिसे जानाय नैबे हाबाफारिखौ लानायखाय बिथांमोना बेयाव गोबां थुबुर जादों बेजोंनो लोगोसे दिनैहाय दङ बेयावहाय नैबे रायमना बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन बिथां दङ जों बिथांनिफ्राय नैबे समावहाय फंनैसो बाथ्राखौहाय नैबे समाव मिथिनानै लागोन बे समावहाय जोङो मिथिनानै लागोन रायमना प्राइमारिनि बिसिडिसि बिथांनिफ्राय आच्चा बे समावहाय गोबां बा 10 बोसोरनि उनावहाय दिनै जे जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे एमपि केन्डिडेट हिसाबैहाय मोननो हादों नोंथाङा माबायदि खुसि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांमोनखौ साबायखर होदों जोंनिसिम खौरां लाफैनायनि थाखाय बिसेसकरि जोङो नैबे 10 बोसोरनि गेजेराव जे जोङो क'क्राझार लकसभा समस्तिया गोमानानै दङमोन बेखौ जों दिनै पुनर जोंनि आखायाव जों मोनफिननाय जाबाय बिनि थाखाय जों जोबोद खुसि आरो बे खुसिनि उपलक्षैनो जों पाब्लिक रायजो राजाफोरखौ साबायखर होनायजों लोगोसे मोनसे रंजानाय फोरबो हिसाबै जों मुरि आरो खाजि जालायनायनि बेबस्थाखौबो दिनै जों लानाय जादों जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम नैबे जोंनि सिगाङावहाय फंनैसो बाथ्राखौ बुंथिनानै होनायनि सिगां बे समावहाय जोङो आरो मिथिनानै लाबावगोन जे बे रायमना ओनसोलनि माखासे सुबुंफोरनिफ्राय नैबे समाव मिथिनानै लाबावगोन आच्चा आदा जोंनि बर'फोरनि गेजेराव जे 10 बोसोरनि उनावहाय जे सासे एमपि मोननो हादों नोंथाङा माबायदि खुसि खोलाथिंजायनि लाइनाव दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला जोबोद खुसि दिनै गासैबो जोंनि बे रायमना ओनसोलनि लाइनाव दासिमबो रंजानाय मोनदों नोंथांमोन आरो नायग्रा बहुद गोबावनि उनावहाय जोङो दिनै सासे गोख्रों एमपि मोनफिननो हादों बिनि थाखाय जों जोबोद खुसि बिथांनिसिमबो नैबे समावहाय रोजा साबायखर थाबाय बे समावहाय जोङो माखासे रायजो राजाफोरनिफ्राय नैबे समाव मिथिनानै लाबावगोन आच्चा आदा गोबाव बोसोरनि उनावहाय जे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सासे एमपि केन्डिडेट मोननो हाबाय नोंथाङा एमपि केन्डिडेट मोननायजों लोगोसे बेसेबांसिम खुसि जादों बा माबायदि फिल खालामदों बेखौथ' आरो जोङो बुंनानै फोजोबनो हाया गोमानाय फिसाखौ मोनफिननाय बादि जोङो दा मोनबाय 10 बोसोर जोंनिफ्राय एमपि गैलामोन दा जोंनि बर'आनो जों दिनै 10 बोसोरनि उनाव एमपि मोनबाय जों बेनि सायाव बिराद खुसि बिराद गोजोननाय मोनदों जिउआव आरो जाहाथे बेफोरबायदि बारा अराय सम जोंनि सायाव बारबाय थागोन होननानै जों मिजिंथियो गोजोननाय थाबाय आदानिसिम जोबोद नैबे समावहाय आरो जों बे समावहाय मिथिनानै लाबावगोन बेयाव गोबां रायजो राजाफोरा जमा जादों जों रायजो राजाफोरनिफ्रायबो माखासे ग्राउन्ड रिपर्ट हिसाबै नैबे समावहाय मिथिनानै लागोन आंबो मिजिंथियो सारमोननिफ्राय जेनेबा बिसिबांदि समनिफ्राय जाबोबाय जोङो थगाय जानानै जेनेबा जै जाबोबाय
कमल बर'निफ्राय जै जाबाय जेब्ला कमल मुसाहारिनि थगाय जों बेसेबां थगायजाबावनो जयन्त बसुमतारी देरहानायखौ माबायदि खुसि मोनदों बा माबायदि फिल खालामदों गोसोआव बेसेबांबा गोजोननाय मोनबाय फिसा फिसौ थांनानै अनेकथा मोनबाय जोङो सार अनेक थाखाय जों गोजोननाय थाबाय फिसा फिसौनि थाखाय हेल्पबो मोनबायबो गोजोननाय थाबाय सार असेयावनो आङो बे फिसा फिसौनि थाखाय गोजोननाय थाबाय सार अफिसनोसै बे समाव जों रायजो राजाफोरनिफ्राय गोबां बाथ्रा मिन्थिनानै लागोन नैबे समाव आरो जों मिन्थिनानै लाबोगोन नैबेबो रायमना प्राइमारिनि आन्दारावनो गोग्लैनाय बा रायमना प्राइमारिनि सिङावनो थानाय सासे बर' सोद्रोमा बेनिफ्रायबो जोङो नैबे समाव मिथिनो लागोन आच्चा जोंनि बर'फोरनि गेजेराव दे गोबां बा 10 बोसोरनि उनावहाय क'क्राझार लकसभा समस्तियावहाय जे सासे बर' केन्डिडेट मोननो हादों नोंथाङा बेनि थाखायहाय माबायदि फिल खालामदों आरो माबायदि गोसोआव गोग्गानाय मोन्दों धन्यबाद बे समाव जोंनिसिम खौरां लाफैनायनि थाखाय जोङो बुंनानै फोजोबनो हाया जों बिराद गोजोननाय मोन्दों 5 बोसोर 10 बोसोरनि उनावहाय दि जोङो गोमानानै थानाय एमपिखौ जोङो मोनफिनदों बिनि थाखाय जोङो बिराद खुसि आरो बिराद रंजानाय दं आरो बिनि थाखायनो जों गोबां रायजो राजा बिजेपि इउपिपि ज' जानानै जोङो मोनसे रंजानाय लानानै जोङो साहा मुरि जोङो लानानै जोङो रंजानाय जादों बिनि थाखाय गोजोन्थों नैबे समावहाय जोङो गोबां रायजो राजाफोरनिफ्रायहाय गोबां बाथ्राखौ मिन्थिनो मोनबाय बिथांमोना गोबाव सम बा 10 बोसोर नैबे 1 नं क'क्राझार लकसभायावहाय जोंनि बर' केन्डिडेट गोदान मोनफुंनायजों लोगोसे बिथांमोना जोबोद खुसि जादों जों रायजो राजाफोरनिफ्रायनो जोङो रोखा मोन्थिनो मोनबाय नैबे समाव गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै